हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फरायहरबाय। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्राफोरनिसिम मोनसे भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। लोगोफोर, बे सावथुननि टाइटेलनि मुङानो जादों दाखा जोमै। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो बे सावथुनखौ नायबाय जानांगौ आरो बे सावथुनखौ गोबां जायगायावनो श' खालामनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोनाथ' गोबाङानो नायबाय जानांगौ। लोगोफोर, बे सावथुनाव गुबैयै फावखौ खालामनायखौ नुनो मोनगोन लिंसार आरो मनालिसा, राजाश्री, सनालि, रुबुल, आइना, थाजिम, बिग्राय, मिजिं आरो प्रदीप। आरो बे सावथुननि स्ट'री स्क्रिप्टखौ लिरदों पंकज लाहारी, DOP आरो पस्ट प्रडाक्शनाव सोरां बसुमतारी, मेकआपआव दं मानब ब्रह्म, मिजिं आरो कल्पना, करिय'ग्राफियाव दं बिग्राय बसुमतारी, प्रडिउसखौ खालामदों मनजित नार्जारी। लोगोफोर, सोर बे सावथुनखौ नायखांखो कमेन्ट बक्सआव फोरमायहर। आंबो जोबोद मोजां मोनदों नायनानै। लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांमोनसिम नटिफिकेसना सहैयो।